मा फोरमायगोन मेडाम दिनै आइजोफोरनि मोनसे सांग्रांथि हाबाफारि लादों बिथिंखौ लाना मा फोरमायनो सानो? दिनै जोङो थारं सेरफां VCDCनि सिङाव भावरागुरि गामियावहाय नैबे समायना फोथाराव जोङो आइजो सांग्रांथि मेल लादों। गोबां आइजोफोर बाहाय नुजाफैदों। जोङो थांखिनानै 300 आइजोफोरखौ जोङो बेहाय गुरैयै खावलायनानै बाहाय मिटिङावहाय बाहागो लानो थाखाय लिंहरनाय जादोंमोन। बाहाय गोबां आइजोआनो बांसिनानो नुजाफैदों आरो गोसो खुसि मोननाया बेनो बाहाय माखासे जोंना जोंनि हौवाफोरबो नुजाफैदों। माने गामिनि माने बुद्धिजिबि साननो हनो गोरों रायजोफ्राबो नुजाफैदों। बाहाय जोङो सांग्रांथि मेलखौ लाफैदों जाहाथे गोबांहाय दिनै बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा आइजोफोरखौ माने जाहाथे जौगासारो। खारन आइजोफ्रानो न'खर बेङो, आइजोफ्रानो समाज बेङो आरो आइजोफ्रा गोजोननाय मोनबासो बिमाया गोजोननाय मोनो आरो बिमा गोजोननाय मोनबासो जोंनि समाजाबो गोजोननाय मोनो। बेखौ थांखिनानैनो जोङो बाहाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारावहाय गोबां माखासे फ्लेगशिप स्किम्स बेफोरखौ जाहाथे सांग्रांथि होनो हायो। बेनि थाखायनो जोङो नैबे गामियाव नुजाफैदों। नैबे VCDC सिङाव थानाय जेसेबां आइजोफोर जाहाथे फ्लेगशिप स्किम्स गोबां जेनेबा माइनाव सोरां बिथांखि, गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि आरो दिनै आइ अनसाय बिथांखि आरो हेन्डलुम मिशन, गड मिशन, पिक मिशन आरो जोंनि बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन बेफोरबायदि गोदान डिपार्टमेन्ट खुलिनाय जाबाय दा थेंफाख्रियाव। मारैहाय जोंनि VCDC आवहाय आइजोआ जेला बे पस्टआ क्रिएट खालामनाय जाबाय, बेहाय जुदि साख्रि मोननानै फैयोबा आइजोफोरनि साइस्थ' बिथिङाव माबायदि माने गावखौ नोजोर लानांगौ, गथ' गथायखौ माबायदि फोरोंनांगौ, आंगनबादि स्कुला जाहाथे मारै सोलिनांगौ आरो बाहाय जोंनि बिमाफ्रा समाजावहाय मा खामानि मावनांगौ बेखौ लानानैनो जों बाहाय सांग्रांथि मेल लानाय जादों। आरो बाहाय CRPनि माने जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै मा खामानि मावनांगौ, मा रल दङ जोंनि जाहाथे गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो, रांखान्थि बिथिङावबो जाहाथे जोङो गोख्रों जायो, राजनिथि बिथिङावबो जाहाथे बाहागो लानानै गावनि माने अधिकार मोनथायखौ जाहाथे मोनफुंनो हायो। बेफोरनि सांग्रांथि मेलखौ दिनै जोङो लादों आरो समाजाव जाहाथे जोङो ड्राग्स एडिक्सनखौ जोङो फ्रि खालामनो हायो बा समाजावहाय माखासे जे जेंना दङ आइजोफोरनि बेखौ जाहाथे जोङो बिमा जानानै मारैहाय बोस्रांनो हायो बेफोरनि थांखिखौ लानानै जोङो रायजो राजाजों दिनैहाय माने सावरायनो फैदों आरो गोबाङानो जोंखौ जोबोद माने मोजां मोनदों आरो जोङो रायजो राजाखौ दिनै साबायखर बावदों। गोबाङानो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय माने आइजोफ्रा आरो जोंनि सेंग्राफोरनि थाखायबो गोबां दिनैहाय खामानि जिहेथु मावनाय जादों। जोङो दिनै सेंग्राफोरनिफ्रायबो आरो जोंनि आइजोफोरनिफ्रायबो जयेन जानायखौ जोङो नुदों। सेंग्राफ्राबो दिनै बड'लेण्ड सुपार 50 बा जोंनि माने गोबां फुटबल बिथिङाव गेलेनाय बिथिङाव आरो जोंनि कालचार बिथिङाव हारिमु बिथिङाव गोबां खामानिया जानायनि थाखाय सेंग्राफ्राबो जोबोद गोजोननाय मोनदों। साख्रिजों लोगोसे जाहाथे कअपारेटिभ बानायो बेफोरनिबो गोबां खामानि मावदों आरो दिनै जोङो बाहाय गोबां जोंनि आइजोफ्रा गोदाव सोराव जानानै बाहेरायाव साख्रि लानो थाङो। बेफोराव गोबाङानो दुखु खस्थ' जारला जायो। जाहाथे माइग्रेन्ट उमेननि थाखायबो प्रमद बर' सारा गोबां आसनि बिथांखि दादों। बेखौबो जाहाथे जोङो जोंनि आइजोफ्रा सांग्रांथि मोननो हायो बिनि बाथ्राखौबो दिनै जोङो सावरायदों। गोजोनथोंसै।